खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं एडभकेटनि लामायाव दिप्ति बसुमतारीनि आगान, मेगा मिस नर्थ इस्ट 2024 आरो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2024 नि बिमुं देरहासारगिरि आरो चीन हादोराव जानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पेजेन्टआव भारत हादोरखौ रिप्रेजेन्ट खालामनाय बिथां महर दिन्थिगिरि दिप्ति बसुमतारीया अल इन्डिया बार एग्जामिनेशन थामहिनबा AIBE खौ गिबि नाजानायावनो उथ्रिसार जानो हाबाय। सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस मोनखांनायनि उनाव बिथाङा दा एडभकेट महरै खामानि मावनो हासिगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि अल इन्डिया बार एग्जामिनेशनआ बार काउन्सिल अफ इन्डियाजों सामलायजानाय मोनसे गोनांथार हादोरारि थाखोनि फोरमानथि आनजाद। बे आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरनो सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस बान्था होयो, जाय भारतनि जायखिजाया आदालत एबा खुंथायारि आफादाव क्लेइन्सफोरनि थान्दैथि खालामनो थाखाय मावख'आरि लाइसेन्स महरै खामानि मावो। फिफा बुहुम काप थामहिनबा फिफा वर्ल्ड काप 2026 नि फाइनाल बादायलायनाया जानो थाखाय माखासे घन्टाल' सम दंसै। जोबोद नेनानै थानाय मेगा फाइनालाव निउयर्कनि जारिमिनारि निउयर्क निउ जार्सी स्टेडियामाव जागोन। बे बादायलायनायखौ जायगानि सम बादियै 19 जुलाइनि मोनाबिलि 3 रिंगानिफ्राय जागोन, नाथाय भारतारि सम बादियै 20 जुलाइनि 12:30 AM आव स्पेन आरो आर्जेन्टिनानि गेजेराव जागोन। नोंथांमोना बबे टीम एबा बबे हानजाखौ चेम्पियन जागोन होनना नुहुरो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। मख'जाथावदि चेम्पियन जानाय हानजानो बुहुम कापनि ट्रफी गथायनायनि मिजिंआ दा गासै फुटबलनि जादुगर लियनेल मेसिखौ मिजिंथिदों एबा बेखौनो हास्थायदों बिथाङानो मोननांगौ होननानै। सोलिफु चेम्पियन आर्जेन्टिनाया बे खेबावबो गावनि बिमुंखौ रैखा खालामनो एबा मुं लाखिनो थाखाय थियारि जादों। मेसिनि थाखाय बियो बिथांनि केरियारनि जोबथा बुहुम काप आरो बिथाङा फारियै नैथि खेबनि थाखाय बुहुम कापनि ट्रफीखौ दिखांनो हानायनि सनानि खाबु दं। दोलोनि बिमुंल' नङा, गल्डेन बल आरो गल्डेन बुट बायदि मानगोनां बान्थाफोरखौबो देरहानानै फुटबलनि जारिमिनाव गावनि मुंखौ लिरनो मेसिनि बियो जोबथा खाबु। आबहावा बिगियानगिरि सनम वांचुकनि सावगारि आखिनायनि दायाव दिसपुर पुलिसआ सानै लाइमोनखौ खादों। मख'जाथावदि कामरुपनि पुलिस डिपुटि कमिशनार हिर'निया कुमार बर्मन बिथाङा बुङोदि नकुल मिली आरो गौरब सिंहखौ दिसपुर पुलिसआ हरनि समाव ज्योति विष्णु अडिट'रियामाव थानाय लामानि वालआव सावगारि आखिबाय थानाय समावनो हमनो हायो। रायजोआरि धन सम्पथिफोरखौ खहा खालामनाय आरो वालआव बेबादि गाज्रि आखु दिन्थिनाय एबा गाज्रि महर होनो हानायनि दायाव सानै सेंग्रानि बेरेखा दिसपुर पुलिस थानायाव 524/26 नं केस रेजिस्टार खालामनाय जादों। पेट्रलिं पुलिसआ बिथां सानैखौ हरनि समाव सनम वांचुकनि गाब फुननाय एबा सनम वांचुकनि सावगारि आखिबाय थानाय समावनो हमदोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां सावरायजादों आरो गोबां समाजारि बिजोङाव गोसारदों आरो रागा जोंखांनाय फोरमायदों गोबां पाब्लिकफोरा। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो जाय सुबुङा बेबादि आखिगोन बिथांमोनखौ डाइरेक्टलि हमनाय जागोन होनना बिथाङा बुंदों। धुबुरीआव सासे सोरखारि डक्टरनि सायाव गावनि गिबि बिसिखौ गथायनाय, गुबुनखौ मोजां मोननाय आरो बिजिरसालिनि बिथोनखौ नेवसिनायनि दायाव हमनाय जादों। दायनिगिरिखौ बङाइगाव सिभिल हस्पिटालाव खामानि मावनाय डक्टर रुबुल आहमेद होननानै सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला धुबुरीनि चार्च रडनि थागिबि सुमना यास्मिना 2007 मायथाइयाव बङाइगावनि डक्टर रुबुल आहमेदजों जुलि जादोंमोन। 2017 मायथाइयाव डक्टर आहमेदआ धुबुरीनि बातेरहाट सावस्रि मिरुआव देहा फाहामगिरि महरै गावनि केरियारखौ जुरिजेनदोंमोन आरो उनाव बातेरहाट ओनसोलनि उम्मे हानि बेगम मुंनि सासे सिख्लाजों हाबा जादोंमोन। अजद होनाय बादिब्ला डक्टरा गावनि गिबि बिसि सुमनाखौ नैथि हाबा खालामनो थाखाय सिगांनिफ्रायनो गोब्राब देहायारि आरो गोसोआरि साजा होबोगासिनो दंमोन। 2021 मायथाइयाव डक्टरखौ बङाइगाव सिभिल हस्पिटालाव ट्रेन्सफार खालामनायनि उनाव बिथाङा गावनि गिबि बिसिखौ नागारनानै नैथि बिसिजों थानो लादोंमोन, नाथाय गिबि बिसिनि अजद बादियै एरेस्ट खालामबाय, जायखौ गिबि बिसिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो फोरमायथि होदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दानफोराव फैसालि ब्रह्म मुंनि जाय आइजोखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन।
जायजोखौ नुयोब्ला नोंथांमोना बयबो गोसोआव दं जानांगौ मानि थाखाय बिथांखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानाय एबा गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। दायो फिन बिथाङा समाजारि बिजोङाव एबा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों गोबांथार पस्ट एबा रिल्स भिडिअ शेयार खालामनायखौ नुनो मोनबाय थादों, जाय आइजोखौ लानानै गोबां सोंखारिजाथाव एबा अजद गोनां बाथ्रा फोसावनायखौ नुनो मोन्दोंमोन थांनाय माखासे दान सिगाङाव। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय
साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।